हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय क्लास 10 नि नोट्स लाबोलायबाय बेयाव नोंथांमोना नुगासिनो दं जिहेतु बे सिजनाव सोलिगासिनो दङ क्लास 10 नि मोनफ्रोमबो चेप्टारनि ससियेल साइन्स पार्टनि मोनफ्रोमबो चेप्टारनि गासैबो नोट्सखौ होनायजों लोगोसे बिनि गेजेरनिफ्राय सोंनाय माल्टिपल चॉइस टाइप आरो बेनिफ्राय अबजेक्टिव टाइप ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव भेरि सर्ट टाइप कुइसननि एन्सारफोर लाबोना होफैगासिनो दङ जिहेतु फैगोन मेट्रिक आनजादाव 46%आनो 1 मार्क्सनि फैगोन आरो बियो एग्जाम्पल हिसाबै क्लास थांनाय लास्ट टाइमनि हाफ इयारलियाव फैखांबाय दा बिनिनो गुबुन मोनथाम माखासे हिस्ट्रिनि चेप्टार लाखांबाय बेखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन आरो बेनिफ्राय नायजोबनो हानाय जागोन गासैखौबो बेनिफ्राय नैबेयाव गासै खेबसेनो भुमखौरांनि चेप्टार मोनथाम लाबोनाय जादों बे जाहैबाय चेप्टार 1 आरो 2 आरो 3 दा बेयाव चेप्टार 2 3 नि गासैबो कुइसनफोरखौ गेजेरनिफ्राय बहनना होजोबदों दा बेखौ बाहाय नोंथांमोना नुगोन फार्स्ट टाइम नोंथांमोना बेखौ माबोरै नायनानै लाग्रो बुजिनायनि जाहाथे डाउनलड खालामनानै लाखांनायनि उनाव नोंथांमोना आन्दाया बाहाय पेज नाम्बार होनाय दङ पेज 1 दङ पेज 1 आव जाहैबाय नैबेथिं थांनानै पेज 1 आव जोबहैखांनानै बे जाहैबाय चेप्टार 1 नि भुमखौरांनि आरो बेनिफ्राय दावखोनानै फैफिननानै नैबे आगदाथिंनो स्टार्ट जाफिनगोन नैबेखिनियाव बियो जोबगोन चेप्टार 1 जेरैजाय लास्टआव ओरै थांदों नैखिनियाव जोंना चेप्टार पेज 1 आ जोब्बाय बे इंराजि लिरनायनिफ्राय इउनेस्क'नि फुल फर्मनिफ्राय बेनिफ्राय ओरै थांफिननानै नैबेखिनियाव ससेयाव जोबफैबाय बेनिफ्राय नैबेयाव नुबाय नोंथांमोना बाहायनो चेप्टार 2 आ जागायजेनबाय भुमखौरांनि बेनिफ्राय थाङै थांनानै बेयो पेज 2 आव जोबहैगोन पेज 2 नि नैबे लेफ्ट साइडथिं ओरै फैफिनबाय बेयाव फैनानै नोंथांमोना नुदों बेयाव गासै लास्टसिम बोखोनानै लांनाय लोगो लोगो बाहाय चेप्टार 2 निया बेखिनियाव जोब्बाय बेनिफ्राय चेप्टार 3 नि स्टार्ट जागोना जाहैबाय जोंना गोजौआव पेज 2 नि नैबेया राइट साइडजों जाफैबाय बेयाव नुबाय चेप्टार 3 नि भुमखौरां बेनिफ्राय थांनानै बेयो गाहायाव फैबाय पेज 3 आव पेज 3 आव फैबाय पेज 3 आव कमप्लिट पेजआ बुरजाथार बेयाव चेप्टार 3 निफ्राय अबजेक्टिभआ बांसिन फैगोन बेखायनो चेप्टार 3 आव बांसिन ओंखारदों दा बेखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनानै लानो हागोन नट खालामनो हागोन जेरक्स खालामनो हागोन प्रिन्ट खालामनो हागोन जेबो नङा बेनिफ्राय गुबुन चेप्टारफोरनि नोंथांमोना नटसबो मोनगोन गुबुन क्लासनिबो दङ शेयार खालामनानै हो बेखायनो आरो बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राया जाहैबाय बे मोनफ्रोमबो चेप्टारनि टेक्सुअल कुइसननि एन्सारफोर नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनानै ला आरो बेजों लोगोसे क्लास लानाय गासैबो अल पार्टस हिस्ट्रियानो जा जिअग्राफियानो जा बेनिफ्राय आरो पलिटिकेल साइन्स आरो इक'नमिक्स बेनिबो दङ बेखौबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन प्लेलिस्ट वाइज नायनानै लाबानो जाबाय बेखिनि एसेनोसै गोजोन्थों